Belai belai hambai 2020 इंराजि बिसिनाव जों दिनै पाइथाक साल 31 डिसेम्बर 2020 ते 1 तारिख जानुवारी 2021 बिसि कतालनो नवबर्षनो वेलकाम खालाय राज्यनि बररकनो आंखा काहाम ते हामजाकमा ते यानि खा काहाम याफारो जे सिनि 2021 इंराजि बिसिनि प्रतिटी दिन प्रतिटी मास प्रतिटी सेकेंडो प्रतिटी घंटाओ जों काहामुं मानथन सिनि राज्यनि काहामुंथन सिनि कन्स्टिट्युएन्सिनि काहामुंथन सिनि सरकारनि गभर्नमेन्टनि जत सामुं काहामुंथन ते राज्यनि लुकरकनो हामिया सित्रा पद्रेपद एक्सिडेंट पद्रेपद रोग पद्रेपद बेमारनि हयते हाकसाल तनिथन भगवान ईश्वर घटनि थाने जों सुरिनाय एवं लाइथानाय बिसि साना थांगे 2020 नि पाइथाकनि सालटिनि जों नुखा पृथिबीआव एमन एकटा जे नोवेल कोरोना भाइरास हिनै पृथिबीआव कताल इतिहास खूब दुखजनक साइमानिया फियाबाबो ईश्वरनि इच्छा भगवाननि इच्छा बनि बागै लाखो लाखो बरक थैके हिनपानो जों त्रिपुरा हास्तेनि लुकुरक जों चिनि हरवा आसुक प्रभाव पुंलिया एवं चिनि खुवायो आसुक प्रभाव पुंलिया बनि बागै जों कायतरनोबो ईश्वरनोबो हामबाय मारिबो महायख्लायनो आसुक कठिन बिसिबो जों काहाम फाइमानिहाय ताक्लाय 2021 नि आगाम नवबर्षनि शुभेच्छा बार्ता आं लिरनानै मुसुंगो जे हेपि निउ इयार नतयै जों तांथकलायनाय पयलानि सालो खानानि सालो जों तांथकनाय महायखेनो 365 दिन प्रतिटी दिनानो जों काहाम खाय थांमानानि बागै ईश्वर सुनो आशीर्वाद खायतन ते आं हामबाय लिरनानै मुसुंगो आनि जत वार्कार रखनो जत प्रशासननि सामुं खायनाय रखनो बिसिओ जों काहाम खाय जोंनि डेभलपमेन्टनि सामुं जों खायमानानि बागै जोंनो ईश्वर खायरक्तन चुबाथन ते केबाय कोनो किछु अघटन उंयावै घटना हामयावै एक्सिडेंट उंयावै काहाम खाय सामुं खाय मानथन ते महायखेनो राज्यनि जत लुकुरकनो बिसि कतालनो वेलकाम खाय खाबाय खुबाय लामसगै कैसा ते कैसा हामजाकमानि मारि 2021 नि प्रतिटी सालो जों काहाम सामुं खायमानानि बागै ते जत लुकुरकनो खा काहाम तंनानि बागै आनि बायथांनि ते आनि ब्लकनि अंगै ते आनि कन्स्टिट्युएन्सिनि जे एमएलए हिसाबै आं जतननो खा काहाम याफारो 2021 इंराजि बिसि प्रतिटी बरकनि बागैनो काहाम खायतन साफल्य खायतन।